Hi guys, good morning लोगोफोर गोबाव समनि उनाव आं दिनै ब्लग भिडिअ लानानै फैदों स' बे भइस डाबिं होनाया मोजां जादोंबो जानो हागौ मोजां जायाखैबो जानो हागौ मानो होननानै बुङोब्लाथाय आं गोबाव समनि उनाव बेफोरबायदि भिडिअ होनो थाखाय आखायाव लाफिनदों because guys आंनि चेनेला रिमनिटाइज जाफिनबाय स' मनिटाइज जायाखैमोन बुहुत गोबाव आं नेबाय नाथाय फेसबुकआवबो आङो एक्टिभ थाबाय नाथाय फेसबुकआवबो साक्सेस मोनासै नाथाय दायो आंनि इउटुब चेनेला रिमनिटाइज जाफिनबाय स' बेनिखायनो आं देग्लायनिफ्राय दैलि भिडिअ होनो नाजासिगोन बा आं एक्टिभ थाफिनसिगोन इउटुबाव स' नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव फार्स्ट जायफ्रा भिजिट खालामफैदों चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना अके स' बे फुटेजफोरा जाहैबाय जोंनि सालबारि फरायसालिमायाव जानाय जि सरस्वती फुजा बे सरस्वती फुजायाव आंनि लानाय माखासे फुटेजफोर बियो स' बेखौनो आङो फार्स्ट भिडिअ हिसाबै जे मनिटाइजेसन जाखांनायनि उनाव रिमनिटाइजेसन जाखांनायनि उनाव जे फार्स्ट भिडिअ हिसाबै आङो आपल'ड होनो होननानै आङो भिडिअखौ इडिट खालामबाय स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय स' गाइस बे समाव आं कलेजावनो दंथ'योमोन बे जाय भिडिअ बेवहाय आङो बुंनानै होदों नालाय स' बेनिखायनो आं बुंदों स' नै बेवहाय आङो दङ कलेजनि केम्पासावनो दङमोन स' सरस्वती फुजाखौ माने जों जि समाव थांदोंमोन बे समाव माने मानसिफोरा एसेबां जाथ'खायाखैमोन दै स' अब्लाबो बे टाइमावनो जोङो खुलुमनायसै स' मानसि गैयि टाइमावनो ओरैबायदि समायना जोंनि कलेजा ओरैबायदि नेचारेल भिउ ओरैबायदि समायना बिबार बारि पार्कजों बुंफबनाय नोंथांमोनाबो एडमिसन लाफैनो हागोन जायफ्रा देग्लाय HS आनजाद होदों बा होगासिनो दं दा बे समाव स' नोंथांमोनाबो जोंनि कलेजाव एडमिसन लाफैनो हागोन स' ओरैबायदि समायना ओरैबायदि टिचार्सफोरनि जि फोरोंनाय ओरैबायदि फ्रेन्डलि फोरोङो आं दसे ओरैनो रिल्स लाबाय स' आं बेवहाय माबा माबि बुंदोंमोन खुलुमदोंमोनबो आं नोंथांमोनखौ स' बेवहाय आं भइस होदोंमोन आंनि मेन अन भइस होदोंमोन स' बे अन भइसफोरखौ आं दानजोब्बाय नाथाय आं दायो भइस अभारल' खालामगासिनो अके जोंनि कलेजनि गेटआव नोंथांमोना फैबा नुगोन जे जोंनि कलेजनि गेटआव गिबियावनो नोंथांमोना बड'फानि स्टेचुखौ नुग्रोगोन अके लोगोफोर स' ओरैबायदि समायना बेलुनफोरजों साजायदोंमोन बै दिनखालि सरस्वती खालि जे बड'फानि स्टेचुआवबो बेलुनजों ओरैबायदि मोजां साजायदोंमोन एट प्रेजेन्ट इउनियन बडिनि मेम्बारफोरा स' थेंक इउ स' माच मोजाङै मोजां अर्गेनाइज खालामनायनि थाखाय स' ओरैबायदि मोजां माने जोंनि कलेजाव जाथि धोरोम हारि राव जेबो रोखोमनि फारागथि गैया स' बेवहाय आङो सिरि सिरि दुंबाय दंमोन आरोना दलल' थानानै स' बेखौनो गेरेमसाया भिडिअ लागासिनो माने बेफोर गासैबो भिडिअखौनो मेक्सिमामानो गेरेमसाया शुट खालामनाय गोजा सरस्वती फुजा बे फालिथायनि जि फुटेज बे फुटेजखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय स' बे भिडिअआव आं माने जेबो बाथ्रा बुङाखैमोन जास्ट ओरैनो गेरेमसाया आंखौ स्रिल' भिडिअ लाबाय थादोंमोन स' बेनिखायनो आं बे भिडिअखौनो एज ए मेम'रि हिसाबै थालांथोंसै साननानै आङो भिडिअखौ पाब्लिश खालामनानै होनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय स' खुलुमखांनानै फैनानै लामाथिं बेरायनानै फैखांखाबाय नोंथांमोना नुखाबाय बेनिफ्राय जोंनि किटचेन बे केन्टिनथिंजाय आं थांगासिनो दङ मानो होननानै बुङोब्लाथाय बेथिंजायसो जे खेसेरि संदों जोंनि सरस्वती फुजायाव खेसेरि होदों खेसेरि आरो बुट बायदिसिना होनायफ्रानो थिंजाय दङ स' नैबे न'आ नोंथांमोना जाय न'खौ नुदों बे जाबाय केन्टिन कलेज केन्टिन आरो बेवहाय अडिट'रियाम रुम दङ स' नैबे जाबाय जोंनि कलेजनि अडिट'रियाम आरो केन्टिननि गेजेरनि मोनसे स्पेस दङ बेवहाय जायगा स' बेवहायनो संगासिनो दं खेसेरि रुपथन ओरै नायनाय नै बिथाङा खामानि मावदों बिथांनि गन्थंजों गोलोमनाय खोनथिनि होनै दा लास्टावल' होनाङा दै होननो मोना नै मा होनो ओंखाम संनायनि भिडिअ दं आंनाव नङा मा होनो नोंनि डाइलग यासो फुङाव होनानै आं होनबाय 9ता 10तासो जागोन आं होनबाय नोङो खोनादो नों होनहराखै 9ता 10तासो जागोन आं होनबाय एसे थाब जाया थाबा सोर जाखो ओमफ्राय यासो ओरै जालायोब्रा दै तपन यासो आंखौ जाहरलायो एसे थाब ओंखारनो हाया एसे आंखौ गावासो लेट जा